खुलुमबाय, आंनि मुङा प्रबिला बसुमतारी, जिल्ला बाक्सा, बियाब जपादं। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाब फरायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आंनि आयदानि मुङा जादों बाथौ। जागायबाय। बाथौ फैलाव बिलाल लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि, बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ संदाननानै नायोब्ला नुनो मोनो, बेवहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला आइजेंआनो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौ बायदि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै बदलायलांबाय थायोब्ला बे जोबथानायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै नायबिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो, गमामायैनो हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजिजानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ शिब बोराया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बाहा गोथौ बाथौ बुंनाय जायो। न'खरनि साहा सानजाहा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिनजों हेबनाय बाथौखौनो बाथौ बुङो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबादिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। गोजोन्थों।